प्रमोद बर'नि मिसा प्रतिश्रुतियाव गैला बिटिसिनि मेलेमजिबि रायजो राजा बिथांमोना बिपिएफनो भट होनो थाखाय फिन खनसेबाव साखाफारा जाफिनखाबाय। जोङो बिपिएफआ आरामसे पावाराव फैखाबाय। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा शिफ्ट जाफिनखाबाय। बिटिसिनि जार्नालिस्टफोरनो प्रमोद बर' सारा 10 कोटी हेज ए जार्नालिस्ट वेलफेयार फान्ड होनायनि खोथा दंमोन। बिटिसिनि जार्नालिस्टफोरा 10 कोटीखौ मोनाखै। 3 CWC जोंनि सेन्ट्रेल इउथ बिपिएफनि दिनै जों दाउदारायाव 10टा जिल्ला जोंनि पलिटिकल डिस्ट्रिक्टनि 10टा पलिटिकल जिल्ला जि कमिटि दङ जोंनि लाइमोन बिपिएफ बिथांमोना बाव बाहागो लाफैयो। जों 10टा जिल्ला जोंनि जि इउथ बिपिएफ कमिटि दङ बिथांमोननिफ्रायबो जोङो रिपर्टखौ लादों आरो जोंनि जिल्ला कमिटिफोर रिपर्ट होनाय बादिब्ला जोङो 40टायावबो जोंहा बिराद मोजाङै आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ फिन खनसेबाव शिफ्ट खालामनांगौनि सार्थआव आरो बिपिएफखौ पावाराव लाबोनांगौनि सार्थआव बिटिसिखौ गोजोन एस्टाब्लिश खालामनांगौनि सार्थआव आरो बिटिसिआव कारापसन फ्रि गभर्नमेन्ट दानांगौनि सार्थआव आरो बिटिसिखौ सेफ खालामनांगौनि सार्थआव 6 सिडुलखौ बासायनांगौनि सार्थआव बिटिसिनि बाहेरानि कन्ट्रेक्टरफ्रा इलिगेलि खामानि मोनदों बिथांमोनखौ जोङो जाहाथे पुनर होखार हरफिननांगौनि सार्थआव दिनै इउथ बिपिएफआ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि साराबाव चिफ गेस्ट हिसाबै बाहागो लाफैदों जोंनि 18 CWC सिटिंआव आरो बिथाङा जोंनो एडभाइस होदों आरो बाव जोङो इउथ बिपिएफ हिसाबै दिनैनिफ्राय समायखिरा लानानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ शिफ्ट खालामफिननांगौनि थाखाय आरो बिपिएफखौ फिन पावाराव लाबोनांगौनि सार्थआव जोंनि इउथ बिपिएफआ सान हर जों खामानि मावगोन उइदाउट कमप्रमाइज मुडाव जों खामानि मावगोन आरो जोंहा आत्मविश्वास दङ 10टा जिल्लानि जोंनि इउथ बिपिएफआ रिपर्ट होनाय बादिब्ला जोङो बिपिएफआ आरामसे पावाराव फैखाबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा शिफ्ट जाफिनखाबाय। बिटिसिआव थां बिटिसिनि जिखुनु जाया लामा दङब्ला बे लामाखौ बिपिएफआ खालामनाय बिटिसिनि जिखुनु जाया दालां दङब्ला बेखौ बिपिएफआ बानायनाय बिटिसिआव गसंनानै नाय गोजौ गोजौ बिल्डिं बेखौबो बिपिएफआ बानायनाय बिटिसिआव बेसेबां साख्रि मावो बेखौ बिपिएफ सरकारा होनाय दिनै बिटिसिखौ जा नुदों बे सब बिपिएफनि दिनावनो खामानि मावजोबनाय दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 15 बोसोराव 9टा बडलेण्ड गेस्ट हाउस भारतनि गुबुन गुबुन जौगानाय नोगोराव लुहैदों बे 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमोद बर'आ गंसेबो मानो लुनो हायासै नङा होमबा ओंखायनो दिनै रायजो राजाया प्रमोद बर'नि मिसा प्रतिश्रुतियाव गैला बिटिसिनि मेलेमजिबि रायजो राजा बिथांमोना बिपिएफनो भट होनो थाखाय फिन खनसेबाव साखाफारा जाफिनखाबाय। बिटिसिनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा इउपिपिएलनिनो लिडार नङा होमबा बिथांमोनहा मा बुंदों बिथाङा बुंदों बिपिएफआ बिराद स्ट्रं होननानै नङा होमबा दा ओंखायनो इउपिपिएलनि लिडारफ्रा राकेश ब्रह्मखौ लानानै बिथांमोना लाजिनाय मोनदों बिथांनि कमेन्टखौ बिथांमोना खोनासङा दिनै इउपिपिएलआनो राकेशखौ रिजेक्ट खालामदोंब्ला जों बिपिएफ आरो बिटिसिनि रायजो राजाया राकेश बादिनि खोथाखौ मानो जों खोनासंनांगौ जोंनि बिपिएफआ स्ट्रं थांनाय एमपि इलेक्शननि भट पेटार्नखौ नायोब्लाबो बिपिएफआ हारसिङैनो पावाराव फैफिनगोन जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा हारसिं बिसायख'थि गेलेगोन होननानै बुंदों नाथाय जोंनि अपोजिशन इउपिपिएलनि मानाव गेदेर प्रेसिडेन्ट बिटिआरनि चिफ प्रमोद बर' सारा दिनैसिमबो क्लियार खालामाखै बिथांमोना बिटिसिआव हारसिङै इलेक्शन गेलेगोन ना गुबुनजों गेलेगोन बिथांमोना बेखौ मानो क्लियार खालामनो हायाखै मानोना सिङाव माबा मोनसे दङ। आं जेब्ला भट होगोन बिथांमोना फैब्लानो जाबाय थांनाय बारावबो एमपि इलेक्शननि भट होखांनायनि उनाव आं सावगारि आपल'ड खालामदों ओंखायनो जाय बिथांमोना इउजलेस आरो बेसलेस खोथा होनो बिथांमोननियाव आं फिननांगौ होनांगौ होननानै आं साना बिटिसिनि लाइमोनफ्रा सेंग्राफ्रा साख्रि मोनाखै बिनि सायावसो जोङो खोथा सानो बिटिसिनि जार्नालिस्टफोरनो प्रमोद बर' सारा 10 कोटी हेज ए जार्नालिस्ट वेलफेयार फान्ड होनायनि खोथा दंमोन बिटिसिनि जार्नालिस्टफ्रा 10 कोटीखौ मोनाखै भेन्सारि स्कुला दिनैसिमबो सरकारि जायासै बेबादि जेंनानि सायावसो जों बिपिएफआ सानफ्रामबो नांथाबबाय थायो बिथांमोननि इउजलेस आरो बेसलेसनि खोथाखौ फिन होनांगौ होननानै आं मालाबाबो साना जोङो माखासे डेभेलपमेन्ट खामानिया सोलिगोन नाथाय मोनबा खामानिखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गेरेन्टि होदों 1 नाम्बार हा पाट्टा बे बिटिसि ओनसोलाव माखासे रायजो राजाया हा पाट्टा मोनाखै हा पाट्टा होगोन 2 नाम्बाराव सेंग्रा सिख्लाखौ मानसि खालामनांगौनि सार्थआव लेखा गोरों आरो लेखा रोङै जाय लाइमोन बिथांमोनखौ मानसि खालामनांगौनि सार्थआव बिपिएफआ 100 कोटी फान्ड लाबोगोन
आरो 2 नम्बर 3 नम्बर जाय बिथांमोनहा दैलि लेबार हाजिरा मावो खामला मावो मैगं फानो बिथांमोनहा IBS नि नामाव बोसोराव 50 कोटी लाबोनो होनदों आरो बेनिफ्राय उइमेन एम्पावारमेन्ट बिमा माहारिखौ राफोद खालामनो थाखाय आइजोफोरखौ राफोद खालामनो थाखाय बोसोराव 40 कोटी सेल्फ हेल्प ग्रुप बिमा माहारिखौ होनो होननानै मानाव गेदेर हाग्रामा महलेर सारा बोसोराव 40 कोटी लाबोनो नागिरदों बेनिफ्राय फार्स्ट लास्टआव जाय बिथांमोना सिनियर सिटिजेन जाय बिथांमोना बिधु पेन्सन मोनबाय आरो हेन्डिकेप बिथांमोननो सिनियर सिटिजेन काम हेन्डिकेप बिथांमोननो बोसोराव 10 कोटी जोङो बिपिएफआ लाबोनो नागिरदों ओंखायनो बे मोनबा गेरेन्टि हा पाट्टा लाइमोनफोरनो 100 कोटी खामला मावग्राफोरनो 50 कोटी बिमा माहारिनो 40 कोटी आरो सिनियर सिटिजेन आरो हेन्डिकेपनो 10 कोटी बे मोनबा गेरेन्टिखौ लानानै आरो हाग्रामा महिलारि सारनि सानस्रि आरो सान्थौखौ लानानै जों बिपिएफफ्रा गामि गामि हाबगोन आरो जोंहा फोथायनाय दं रायजो राजाया जोंखौ अनसायगोन।